निसिमा आन्सलिक ब्रह्म धोरोमनि दैदेननायाव 4 नं फाथाबारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लाइमोन आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा बे 20थि बोसोरसालिया जथुमानि जे लेङाइ नेहाथारि बे लेङाइ नेहाथारिनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिनानै लानि बे हाबाफारिनि सोमोन्दै मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों आरो बे बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना रायजोफोरनो मा फोरमायो नंगौ गिबियाव आं गासैनिसिमबो नोंथांमोन गासैनि चेनेलनिसिमबो साबायखर होयो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै दा बेनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा 2000 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो बिनि गायसनगिरि आफादगिरिया जाहैबाय डक्टर अजित बर' आथिखालाव बिथाङा गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल दा बे माबायानो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ गायसनना गालांदोंमोन दा गोलाव बोसोर 20 बोसोर जानायनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गागि आफादजोंनो थानानै जोंनि कनफारेन्सखौ खुंबाय थानाय जादोंमोन खिन्थु देग्लायहाय संबिधाना जोंनो गोहो होनाय बायदियैनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा 20 बोसोरनि बे गोलाव समाव जों गिबि खेबनि थाखाय आलादायै मोनसे बोसोरारि जथुमा खुंनायनि मोनसे लाहार फाहारखौ जों मैयानिफ्राय खालामबाय मैयानिफ्राय जागायदों जोंनि बे हाबाफारिया नैबे चिरां जिल्लानि निसिमा दख'रानि सिङाव थानाय फाथाबारिनि गामियाव 17, 18, 19 नैबे मोनसे जानुवारि दानखौ लानानै जों खुंफुंदों दा जों बेनो आसाया दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गिदिर माने गोथार बे ब्रह्म धोरोमखौ बुहुमाव माने गुवारनिफ्राय गुवारसिन फोसावनाय मोनसे उद्देश्य दङ खारन लाइमोन गोहोआसो माने फिउचारनि जिथुनिखि हाबाफारि मावनांगौ बा धोरोमनियानो जा समाजारि बिथिंनि जिखिनि खामानिखौ लाइमोन गोहोआसो मावनो हायो हिसाबै बेनिखायनो जों लाइमोनफ्रा आवगायबोदों जे जोंनि बै समाव बर' हारिनि गेजेराव जे गबिन्द चन्द्र होननाय जोंनि बर' राजाया थैखांनायनि उननिफ्रायनो जोंनि बर'नि गेजेराव माने जालाय जाखाय माने रायजो जानायनि माने सृष्टिया जादोंमोन जाय समाव बर'खौ फोजोबस्रांनायनि मोनसे खैसाराबो जोंनि गेजेराव सोलिदोंमोन गुबुन सेल्फिश माखासे जातिफ्रा माखासे सैथानि जातिफ्रा माने बर'खौ फोजोबस्रांनायनि मोनसे राहाफारि लादोंमोन जेराव माने गोबांथार बर' माखासेफ्रा माने बेबायदिनो सर'निया जालांदोंमोन गावनि धोरोमखौ गारनानै गुबुन धोरोमारि कनभार्ट जालांदोंमोन बेबायदिनो गावनि असे धोरोमा गोमालांनो हमदोंमोन आरो दा बेबायदि अबस्थायाव जातिखौ फोथांनायनि बेलायाव गुरुदेब कालिचरन आफाया जोंनि गेजेराव जोनोम मोनफैदोंमोन जायखौ जों इसोरनि सान्दै होननानै बुंनो हायो आरो बे आफानि जोनोम जानायनि उननिफ्रायनो जोंनि बर' जातिनि थांना थानायनि बेबस्थाफ्रा एसे नङा एसे हंखा सुंदों होननानै जों फोथायो बेनिखायनो दिनैनि बे गोथार समाव जों गुरुदेब कालिचरन आफानि बे बाथ्राखौनो बुंनो थांगोन जे बर'नि जिथुनिखि गोमालांनो हमनाय जाति थैलांनो हमनाय जाति खैसार जालांनो हमनाय बेखौ गासैखौबो हमथाना लाखिफिननो थाखाय बै समाव ब्रिटिश साइमन कमिसननो 1949 मायथाइनि 4 जानुवारियाव बै समनि आसामनि राजधानि शिलंसिम थांनानै मोनसे गोसोखां बिलाइ होलायदोंमोन जाय गोसोखां बिलाइनि गेजेरजों बर' जातिनि थांना थानायनि मोन्थायनि राहा बर' रेजिमेन्टनि बाथ्राखौ मुंख'नाय दङ बै समाव माने बंग हादरजों माने गवालपारा जिल्लाखौ आन्दारबेदि गवालपारा जिल्लाखौ माने सोस'नायनि बाथ्रा बुजाबलांनायनि बाथ्रा बेफोर गासैबो बेसेबांबा गिदिर मोनसे खामानिखौ गुरुदेब आफाया मेम'रेन्डामनि गेजेरजों हमथाना लाखिनो हादोंमोन आरो बे जोंनि थाखाय मोनसे खुब माने बर' जातिनि थांना थानायनि बेलायाव मोनसे जारिमिन जानानै थाथावथाव आरो बेखिनिखौ जोङो रायखांनो गोनां ओंखायनो बेखिनि गासैबो उद्देश्यखौ लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा धोरोमारि खेथ्रआवनो जा जोङो समाजारि मोजां मोनसे बेबस्था लाबोनायनि खेथ्रआवनो जा जों बेखिनि हाबाफारिखौ लानानै जों दिनै आवगायदों बेनिखायनो जोङो दिनै बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानो जे बे कनफारेन्सआ खालि धोरोमारि बिथिंनिल' नङा बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां मोनसे सुबुं समाजखौ जोङो सोरजिनो हायो नामा धोरोमजोंनो लोगोसे आरो बे सुबुं समाजखौ बा बे मोजां मोनसे गोथार समाज सोरजिनानै जोङो मोजाङै रायजो जानो हायो नामा गासैबो सान्थि भाबै जों बेखौनो हास्थायो ओंखायनो बेखिनि हाबाफारियाव जोंनि गासैबो जेनेबा धोरोमारि मुगैलायनाय एना एनि सानलायनाय गावजों गाव माने नासयनाय बेखौ जों ज्राब गारलायनानै मोनसे खौसे समाजाव फैनानै जोङो गासैबो गोरोबलायनानै जों मोनसे आगान सुरनानै जोंनि समाजखौ मोनसे जोंनि बर' हारिनि समाजानो जा जोंनि ट्राइबेल जातिनि समाजानो जा गासैबो एगुरि खामानि मावनो हायो नामा बे मोनसे थांखिखौ लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बेखिनि खामानिखौ मावनो ओंखारदों गुरुदेब कालिचरना मोनबेसे थांखिनि गेजेराव लाइमोन बबे मोनसे थांखिया बयनिख्रुइ गोनांसिन नंगौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जिथुनिखि बोसोन होननानै बुङोब्ला माबा मोनसेयाल' लाइमोननि थाखाय माने जोंनि मोनसे माने बुंनो हाथावै नङा गुरुदेबनि जि बोसोन बेयो मोनफ्रोमबो माने बिथिङानो एंगारनो हाथावै जाय माने जोंनि समाव गुबुंले थासारि जेरै बै समाव जौ जुवाजों माने गब'फबना थानाय बर' जातिखौ बोखांनायनि मोनसे राहा जेरावनाखि बै समाव बर'फ्रा फ्राय माने जौनि फुख्रि बेदरनि आखाइ बेजोंनो गब'फबदोंमोन सावरि बादालि फुजानि नामाव जौ संदों जादों बेदर जादों बिदिनो माने
गावनि न'खर गथ' गथाय लेखा फरायनायनि फारसे जि सिन्था धारना खालामनाय बेफोर माने गासैबो जोबस्रांलांनो हमदोंमोन आरो माने बेफोर सिलिंखार जानो हमदोंमोन। दा बेफोर बिथिंखौ नायोब्ला गुरुदेबनि जि बोसोन बे खालि माबा मोनसे थि थांखिजोंल' लाइमोनखौ बोसोन होनो हादों बे नङा, गासैबो बिथिङानो लाइमोननि थाखाय माने गोनांथार बे बाबानि बुंनाया। जों बेजों लोगोसे जोङो समाज फोसाबनाय हाबाफारिनि बेलायाव नैबेनो जोङो जिथुनाखि दानि जि समाजारि माने समाज होननानै बुङोब्ला बिखेखকৈ जोङो गोग्गो समाज सोरजिनोब्ला जों गिबियाव जोङो निसा जातीय बाहायनायफोरखौ जोङो उदां खालामग्रोनो हानो नांगोन। मानोना निसा जातीय बुस्थुनि बाहायनाया जोंनि थाखाय जातिनि थाखाय मोनसे पंगुबो जानो हागौ। ओंखायनो गिबियाव जों बेखौ लाइमोन आफादा जों बेखौनो राहा लाबोबाय थादों। जोङो मोनफ्रोमबो ब्रह्म धोरोमारिनि मिथिङाव मोनफ्रोमबो ब्रह्म धोरोमारिनि फुजा फाथालियावनो जा जोङो निसा जातीय बाहायनायखौ जोङो फुरा माने फोजोबस्राङो आरो बेखौ जोङो बाहायनो होआ। खारन बिनि गेजेरजों गोबांखिनि माने दावराव दावसि गोबांखिनि माने जोंनि गेजेराव जाथावै खामानिया जायो। ओंखायनो गिबि स्टेप जोङो बे जोंनि निसा जातीय बाहायनाय हुदाखौ जों बेखिनि कनफारेन्सनि गेजेरजों फोसावो जे जों बिनिफ्राय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा बेखौ बाहायालासिनो जों गोग्गो समाज दानाय आरो धोरोम सिबिनानै मोनसे मोजां समाज दानो हानायनि मोनसे बेब'स्थाखौ लानांगौ होननानै जोङो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो फोसावो। आरो दिनैनि बे हाबाफारियाव बेसेबांसो थान्दैया बे बाहागो लाफैनो हादों? जोङो गिबि खुंजेननाय हिसाबै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गिबि बे कनफारेन्सखौ खुंजेननाय हिसाबै दुलाराय आसामाव जोङो गोबांजन डेलिगेटखौ लेंहरनो हायोमोन। नाथाय बे कनफारेन्सखौ जों जे जायगायाव खुंदों एसे बेकवार्ड जायगा होननानै जों मोनथियो, चिरांनि निसिमा आन्चलिक। बेयाव ब्रह्म धोरोम होननानै बुङोब्ला बिनि सुबुं सानखोआबो खम आरो बेखौ नायनानै जोङो गथै आसामाव जोङो डेलिगेट हिसाबै फ्राय 500निफ्राय 600सिमहालागैल' जों डेलिगेटखौ बेयाव मोननो हादों होननानै जों बुंनो हायो आरो। जोङो जुदियो गुबुनाव जों बे कनफारेन्सखौ लानायमोनब्ला हयथ' जोङो 15निफ्राय 2000सो डेलिगेटखौ जोङो बेयाव माने लेंहरगौमोन होननानै जों सानदों। खिन्थु मोनसे जायगायारि कन्डिसनखौ लानानै जों बेखिनिखौनो लादों आरो देग्लाय। समाज फोसाबनायनि बेलायाव जोङो थुनलाइयारि बिथिंखौबो नोजोर होदों। जेरै जों दिनै मैयानिफ्राय जोङो जानानै दिनैहाय जोङो सेकेन्ड दे, बे सेकेन्ड देआव जोङो गुरुदेबखौ बिथा खालामनानैनो ब्रह्म धोरोमखौ बिथा खालामनानै गोग्गो समाजखौ दानायनि मोनसे बिथा खालामनानैनो जोङो बेयाव दिनै मोनसे सावरायमा मेल लादों। जाय सावरायमा मेलाव जोङो गिदिर माने फुंखा सुबुंखौ जों बेयाव मोननो हादों। गिबियै जोङो डक्टर अनजलि दैमारि मेमाबो जों बेयाव फैगोन आरो राखाव बसुमतारी गेदेमाबो दा बेखिनियाव सफैबाय। बेबायदिनो गोबांखिनि माने फुंखा सुबुंफ्रा जोंनि गेजेराव फैगोन आरो बिथां गेदेमाफोरनिफ्रायनो दिनैनि जे लाइमोननि जिथुनाखि मावनांगौ हाबाफारिफोर समाजारि बिथिङानो जा धोरोमारि बिथिङानो जा फारफ्रोमबो बिथिङाव जोङो बे सावरायमेलनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ जोङो मोननो हागोन बा मोजां मोनसे सोलोंथाइखौ जों बिसोरनिफ्रायबो जों दिनै खोनासंनानै बुजिना लानो हागोन होनना जों सानो। दिनै सानफामानि जोङो सावरायमेलखौ खुंगोन, बेनिखायनो जों बेनि गेजेरजों मोनसे गोग्गो समाजखौबो दिनैनि गेजेरजों मोननो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो।